Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय आं एसे बेलेग नुदों आं हेयार एक्सटेनसन लादों नै so मा होनबावनो आं बावहरलायलायबाय खानायखौ दांनानै so दिनैनि भिडिअआ हेलौ नेटवर्क गैयालै नोंनिया भिडिअ खालामबाय थादों आं र' दसे उनाव रायलायगोन sorry दिनैनि भिडिअआ आङो हेटार्सफोरनि कमेन्टखौ फरायगोन आरो लोगोसे रिप्लाइबो होगोन स' एसे इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ नोंथांमोना नायलांबाय थादो जुदि इन्टारेस्टेडब्ला आरो जुदि इन्टारेस्ट गैया बेवहायनो स्किप खालामजागोन इन्टारेस्ट गैयाबाबो नायले आं माथो नोंसोरखौ नायनो बायो नोंसोर आंखौ मानो नायनो बायो स' थुदो बारा गोबाव खालामला भिडिअखौ स्टार्ट खालामसै फरायना नायनो र' आङो मा कमेन्ट्स होदों फार्स्टआवनो फरायनोसै आङो अजय बर'आ होनदों थारुन मोखां आंखौ बबे एंगेलजों नायनानै आंनि मोखांखौ थारुन मोखां बायदि नुयो हो मानो बिदि होनो जेबो नङा दे लाखि नोंथाङानो एकदम पारफेक्ट माने वान अफ दि पारफेक्ट फेस इन दि वर्ल्ड मोननायनि थाखाय कंग्रेचुलेसन्स बियो ओमफ्राय आरो नायबावदो र' आरो मा होनदों बिसोरो जनालि बसुमतारी खामानि गैला नों Seriously? दे भाई नोंनो खामानि गोनां भाई नङा सरि जनालि बसुमतारी फेक आइडिबो जानो हागौ न' स' दे खामानि गैयानो जाथो दे खामानि गैयाबाबोथ' मान्थलि सासे साख्रि मावनायनि बायदि इउटुबावनो खामायगासिनो ना मा होनो नोंलाय मा मावो हा बिराद गाजानाखायो दा बिदि रिप्लाइ होनानै खिन्थु नों नायदोबासो मिथिगोन दा सोर सासे आरो नामाबो एखे थायो न' स' नोंथांमोना प्लिज आंनि बुंनायखौ गाज्रि मोननाङाबा सोरनिबा नामजों सोरनिबा भिउवार्सनि नामा मिलायनो हागौ बेखौ गाज्रि मोननांगौ जेबो खोथा गैया मानो होनोबा फेक एकाउन्टबो जानो हागौ आरोना जास्ट आं माने बेवहाय मा नाम फैदों बेखौसो आरोना मा होनदों आरो बुदरगालिया अभार एटिटिउड गार्ल राजेन बसुमतारिया होनदों बबे एंगेलजों नायनानै बबे बिथिङाव नायनानै आंखौ इसेबां एटिटिउड गोनां नुयो माने एटिटिउड गैयिया बिसोरनि थाखाय मा फेसबुकाव मेसेज हरगोन मेसेन्जाराव ओमफ्राय आं रिप्लाइ हराबाथाय एटिटिउड जाबाय कमेन्ट हरगोन कमेन्ट्स रिप्लाइ खालामाबा एटिटिउड जाबाय नै नोंथां आं मोनसे खोथा बुंनो हिन्जावसा मानसिनाव बिराद मेसेज बिराद कमेन्ट्स बिराद लाइक्स फैयो ओमफ्राय बेखौ रिप्लाइ होख'नो हानाया सासे मानसिनि थाखाय इम्पसिबल बुजिबाय मानो होनना बुंबा आंबो नोंसोरबायदि मानसिसो जुदि आं कमेन्ट्स रिप्लाइ मा होनो मेसेन्जाराव मेसेज रिप्लाइ होनायावनो सानसे हरसे थांखागोन माने होमबा आं बेलेग खामानि मावनांला नों होफैगोन आंनो ओंखाम ओमफ्राय आरो बिराद इन्टारेस्टिं माने इदि हेटार्सफोरनि कमेन्ट दङ आरोना नायनानै बिराद मिनिनो ओंखारो आङो ओमफ्राय सोरबा बसुमतारी नाम होआखै दे अनलि टाइटेलल' आरो बांसिनानो बिदिनो फेक एकाउन्ट जाखायोना जेनेबा फेक आइडि जाखायो ओमफ्राय बे मा होनदों नोंखौ दा गासैबो बायना जानो लुगैनासो कमेन्ट हरो अके आं बेवहाय जेबो रिप्लाइ होला नोंथांमोनानो मिथिखागोन जाय आंखौ कमेन्ट हरो बिसोर मा मेन्टेलिटि लानानै हरो आरो नोंथ' मा होनो माबा नङाना पन्डित नङाना नों गासैबो मानसिनि गोसोनि खोथाखौ मिथियाना नों मा होनो बिराद गोजा मानसि थामारोलै बोरैबाखा ओमफ्राय बेनो होनफिनदो आरोबाव नेक्स्ट कमेन्टआव आरोना ओरैबायदि माने आंखौ ओरैबायदि नायनो बायो खिन्थु आंनि भिडिअखौनो नायनानै आंखौनो कमेन्ट खालामो आरो नों जुदि नायनो बायो जास्ट स्किप खालामनानै थांना माथो आरो बिदि टाइम वेस्ट खालामबाय थायो जेनेबा आं बायदि गाज्रि मानसिनि भिडिअ कमेन्ट होनानै ना मा होनो समाथ' बिराद बेसेन गोसाना बेलेग खामानि माव मा होनो ओमफ्राय बेनो होनफिनदो मा मेट थांबायलै नों गैला जिमान खोथैबाबो जालायो स' गो टु आर हल बुजिखाबाय नोंथांमोना मायाव थांनो होदों आंखौ मेट थांबायलै नों गैला जिमान खोन्थिबाबो नों आं मेट थांबाय मानसियाबो एक्सपायरि डेट थायोना आसरित दिनैसो मिथिबाय आङो मेट थांलायलायो मानसिया नों जाहोदों नामा आंखौ हारसिं खामायनानै हारसिंनो जागासिनो स्टप फकास अन योर पार्सनेल लाइफ अके सरि ओमफ्राय बेनि उनावहाय नेक्स्ट कमेन्टआ सिरि बसुमतारिया मा होनदों थोद जाम्बि दुगि अभार जाबाय नोंना आं मा दुगि देखायखो ना आंखौ नोङो पार्सनेलि सिनायो ना आंखौ मालाबा लोगो मोनफेरदों ना आंजोंनो नों सानफ्रोमबो थाबाय थायो जे आं दुगि देखायो माबोरै मिथिखो नोङो मा एंगेलाव नायनानै दुगि नुखो नोङो आंखौ
बिराद मिनिनो ओंखारनाय नोंसोर बायदि मानसि थानायखायनो दिनै मिनिनो मोनगासिनो मिथिबायना बिराद मोजां नाङो स' थेंक इउ स' माच नों बेबायदि जानायनि थाखाय आरो माथो बुंबावनोलै नायनो बानाथ' लाब गैखाया ओमफ्राय आरो दाखालि रिसेन्टलि आङो शिलंआव थांनायनि भिडिअ जे होदोंमोन लाइक थाम्बनेलखौ होदोंमोन आं एम ए नि सार्टिफिकेट आं मोनाखैसै एम ए नि सार्टिफिकेट होननानै होदोंमोन ना बेयावहा मा होनदों बयफ्रेन्ड मादियालाय बयफ्रेन्ड मेटआलाय मानि सार्टिफिकेट मोनगोन ना बयफ्रेन्ड मेटआलाय एम ए नि सार्टिफिकेट मोनगोन ना लल होननानै होदों टाइगार अफ मानास ना बा नामाबो डेन्जारखा बयफ्रेन्ड मेटआ मा फरायनो हाया नामा आंथ' क्लास बेसेबांबा क्लास 9निफ्रायनो बयफ्रेन्ड दंमोन आंना होमबा क्लास 9निफ्रायनो बयफ्रेन्ड मेट जानानैबो दिनैसिम आङो इसोरनि अननायाव मास्टार डिग्रीखौ मोजाङै मोजां फार्स्ट क्लासाव मा होनो पास खालामनो हादों बयफ्रेन्ड थाबा माने मा फरायनायाव हाया जायो नामा जाम्बा साला नोंसो हाया खोमा बेबायदि बुंदो आंबो बुंना लाया आं टपार आं बिराद मार्क्स लाखिनो हायो बिदि बुङा आंनाबो फरायनाया डिग्रीनिफ्रायसो मोजां जादों आरो आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो जे मानसिफ्रा सानो आरोना उन्दैयावहाय जायना रल नाम्बार 1 2 3 4 बा जिखुनु फार्स्ट क्लास पास जानायफोराल' लाइफआव साक्सेस जानो हागोन बेबायदि होननानै मानसिफ्रा सानो बाट बेबायदि नङा मानो होनना बुङोबा जोंबो सानसे समाव थार्ड डिभिजन आं पास जाफेराखै दे सेकेन्ड डिभिजन पास जादोंमोन बाट सेकेन्ड डिभिजन पास जानाबो जेनेबा उनावहाय नाजालांबाय थानानै फार्स्ट क्लास 74% बेबायदिबो लानो हानाय माने केपासिटि जालांदों आरोना उनावहाय नाजाबाय थानानै स' आरो जों नुनो मोनदों जेनेबा जोंनि लोगोफोर जाय जेनेबा क्लास 1 2 3आव फार्स्ट क्लास रल नाम्बार 1 बेबायदि जादोंमोन जों सानदोंमोन आरोना बा बिसोर बिराद डेन्जार फरायनो हागोनलै उनावहालागि बिराद गिदिर मानसि जाहैगोन बाट दिनै जों नुबाय जेनेबा दे सुन मालायखौ बुंनो थाङा ना अब्लाबो आरोना माने आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों मा पार्सेन्टेजजों बा फार्स्ट क्लास ल' पास खालामनायादि लाइफआव सेटेल जानो हागोन बे खोथा नङा नों थार्ड डिभिजन पास खालामबाबो नोंनि लाइफखौ सेटेल खालामनो हायो जुदि नोंहा नाजानाय थायो बा माबानाय थायो आरोना बेबायदि खोथाया ओमफ्राय आरो बाराद्राय लेक्सार होबाय नामा मटिभेसनेल स्पिकारसो स' नायदो आंनि हेटार्सफोरनि कमेन्ट फरायनायखौ बिराद इन्टारेस्टिं दङ आरोना बिदिनो ओमफ्राय नेक्स्टआ मा होनदों सम्पा बसुमतारी बाददे नोंना माने इनि कमेन्ट्स लिरनायाव आरोना मा लिरनो बेखौ मा लिरनो होननानै बाददे नोंना नंबाथाय माने आङो जेथिया आं कमेन्ट्सफोरखौ फरायोना माने एक्सुवेल प्रनाउन्सखौ माने आं खोनाफैखायो आरो माने आं फरायबाय आरोना बाददे नोंना आंथ' फरायनाय टाइमाव बिदिनो फरायखागोन ना बाददे नोंना ओमफ्राय उनाव आङो मिनि फिननानै मा होनना बुङो बाददे नोंना बिदि होननो बायदि मोनो आरोना माने हारसिंनो फरायनानै मिनियो आङो ओमफ्राय आरो जोमै गयारि मिथिया फेक आइडिबो जानो हागौ बाट मा होनोलाय अभार जाम्बिखा मालायनिखौ कपि खालामबाय चुटियानो अके आं जाम्बिखायनो आं दिनै जा एसे रोङो गावनो शुट खालामनानै गावनो एडिट खालामनानै गावनो आपल'ड होनानै गावनो थाम्बनेल बानायो गावनो माबा माबि जा खामानि दङ इउटुबनि भिडिअसफोरनि गावनो आं इउटुबाव नायनानै सोलोंदों अब्ला कपि खालामबासो मानसिया साक्सेस जानो हागोन दा मानसिया जोनोमनिफ्रायथ' रोंना फैखाया सोरखौबा नुनानै बेखौनोथ' कपि खालामनानै सोलोंनो नांगोन होमब्लासो माने साक्सेस जानो हागोन ना मा खोथा बुंदों होमबा जोनोमनिफ्राय रोंखाना फैयो नामा होमबा मानसिया खिन्थु आंनि फार्स्ट भिडिअखौ कनौका रिजर्टनि भ्लग भिडिअ बानायदोंमोन ना बेखौ आंनो बेलेगासो एडिट खालामना होदोंमोन मानो होनबा आंहा जेबो नलेज गैयामोन बेबायदि एडिट खालामनाय शुट खालामनाय माबा माबि एंगोलजों बेफोरखौ एसे रोंखायोमोन मानो होनबा शुटिंआव मिथिखायोना मास्टार शट माबा शट बेफोरखौ मिथिखायो अब्लाबो माने एडिट खालामनाय बा इउटुब चेनेलखौ बोरै खेवो इउटुबाव बोरै भिडिअ आपल'ड होयो बेफोरखौ रोङामोन आं बोरै मनेटाइज खालामो आपल'ड होखांनानै बेफोरखौ जेबो रोङामोन आरोना ओमफ्राय बिदिनो इउटुबफोराव नायै रोंलांबाय अब्ला कपि खालामनायाथ' जेबो गाज्रि खोथा नङा कपि खालामनांगोन होमबासो जों लाइफआव साक्सेस जानो हागोन ना ओमफ्राय जोंनि मानसिफ्रा आरो मा होनो ना माखासे बिदिनो थाखायो हेटार्सफ्रा ओमफ्राय आरो मा थाखोमोनलाय बियो पाबजि मबाइल गेम हाग्राबारि आइडिनि नामा दे ओमफ्राय बियो मा होनदों हाय नानि नोंहा बेबायदि संनायनि अनगा जेबो खामानि गैला नामा बिदि संनाय खावनायखौलाय बयबो रोंखायो थोद जायालै नोंसोरजों मोजां जादों दे होननायखौ गाज्रि होनखो ना हामाय होनखो मानो होनोबा जोंनि बर' माखासे वर्ड्सफोरा माने प्रनाउन्स आलदा मिनिं बुजायो जेनेबा मोजां जादों दे बिदि होनबा माने मोजां
ओमफ्राय आरो मोनसे आलदाया मोजां जादों दे होनना बुंनाया माने गाज्रि इनसाल्ट खालामनानै बुंनाय जायो आरो ना ओमफ्राय दायो मायाव होनखोथाय इनसाल्ट खालामनायावसो बुंखागोन नै आं नोंथांनि कुइसननि एन्सारखौ होनो आङो नोंहा बेबायदि संनायनि अनगा जेबो खामानि गैया नामा दङ बाट दा लकडाउन सारा बुहुमनाङैनो लकडाउन सोलिबाय थानायनि थाखायनो जेरावबो बेरायनो हाया जेरावबो ब्लग्स बानायनो हाया बेखायनो जा सङो जा जायो बेखौसो शेयार खालामदों आं आंनि इउटुब फेमिलिजों नाखि नोंथांजों आं नोंथांखौ आंनि फेमिलि मेम्बारबो सानना लाया आंनि फेमिलिनि मेम्बारबो सानना लाया मानो होनोबा नोंथाङाथ' आंखौ मोजां मोना नालाय बेखायनो आं एड खालामफैयासै आरोना आरो मोजां मोनोबाथ' सिं मोजां मोनोबाथ' जेबो नङा फैजागोन अलवेज वेलकाम जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय आरो नेक्स्ट कमेन्टखौ फरायनोसै कमित बसुमतारी रोङाबा हगारनो नाङारा सोलोंनायखौ रोङाबा हगारनो नाङारा सोलोंनायखौ सिगां सोलोंग्रोना लाग्रो उनावहाय हगारबाय था माने आंनि बे ओंखाम ओंख्रि संनाय भिडिअखौ होनदों आरोना आरे भाई रोङिखौथ' सोलोंनानै बानायगासिनो अब्लासो मानसिफ्रा नुनानै बुंनो हागोन उमुगा जायाखै थुमुगा जायाखै जुदि आं हारसिंनो सिं गोजौ सिं गुद गुद सोलोंबाय थाबालाय सोर आंनि सोलोंनायखौ नुनानै मिथिनानै कमेन्ट खालामगोन ओरैबायदि जानांगौमोन ओरैबायदि थोरैबायदि होननानै सोर बुंगोन माने इदि माने बुजिथारा ओमफ्राय फट'आबो टाक्ला खालामोसो फट'आ मालायखौ बासिनो थाङा देसुन बाबाबो आरोना जेनेबा दिक्का जादों बेनो हरफिनदो आरोबाव बेनो हरफिनदो दसे थानानै दै खोनानो मोन्दों ओंखामखौनो संनो रोङा ना बेदर संनायाथ' गोजाननि बाथ्रा हसा खोथा खोन्थानोसै आङो ओंखामखौ आङो बारा एसेबां संनो रोंमारा दाख्लैनिफ्राय बांसिन रोंनाय जाबाय आरो जेब्लानिफ्राय इउटुबाव भिडिअफोर होनो माबाबाय थाबाय स्टार्ट खालामबाय थाबाय होमबानिया बांसिन रोंबाय आरोना ओंखामखौ नै बेसां दै होनांगौ ओंखाम बिदि कुकारावहा सुनानैबाथाय थौआवबो सुनानैबाथाय नै एसां होनांगौ होननानै मामाया फोरोंनानै ओमफ्रायसो रोंबाय एकदम कारेक्ट खोथा होनदों माबायदि मिथिनाय नों आं ओंखाम संनो रोंखिला नायजानांसिगोन माबा माबि खोथाफोरखौ नायजानांसिगोन बाबा ओइ हाला ओइ आरो ना बेदरखौ हले आं संनो रोंखाय मिथिबाय मानो बिदि होन्दों नोङो नोंनिया एबार खेबसेयाव जायासै नायखांनाया खिन्थु ओंखामखौ संनो रोंखाया बेदर संनायावबो आं रावबो हाखाया बेदरा बिराद गोथाव जाखायो होनना बुङो माथो जाहा टेक्लायानो माथो जि बुरजा ओंखाम जायो रानथिंथिं मानसियानो बेलेग दिना ओंखाम जानो हायियानो आं बेदर संनायखौ ओरैबायदि जायो आरो बाबायाबो होनो बिराद गोथाव जाथारलै माइनाव होननानै बुङो आरो जोंहा आबौआबो होलायलायो आलासि जानो फैबाथाय बा माइनाव नोङो संदो दे होननानै ना आंखौ मावजानो लुगैनासो संदो होनना बुङो नामाथाय मिथिला आरो खिन्थु गोथाव जायो होनना बुङो माथो मिथिला दे गोथाव जाबाबो जायाबाबो जादोथ' उदैखौथ' सुफुंगासिनो ना रसाथ' नांना थायाखैना ओमफ्राय आरो नेक्स्ट खोनायनोसै नबिन बसुमतारी बिथां जोहोलावा मा बुंदों खोनासंनोसै बिथां जोहोलावा बुंदों बांद्राय नुथारबायलै नोंखौ आं मा नुखोबा नायनोसै र' हाबा जाना थिरि थादो नङाबा आं लायनोसै हाबा जायैनि थाखायनोथ' नै मा जालांखो आरो हाबासो होनबावदो हाबाखौथ' एसेबां थाबनो जायालै ओरैनो फरायगाराखै एकदमबारे हाबा जानानै ग्रोब हौवानि खामायनायजोंल' जानो आरामसे बेराय जानो इदि खालामनो थाखायथ' एसेबां फरायाखैमोन बिमा बिफानि फैसाखौ गारनानै एसेबां गोजानाव हाबा जानो थाखायनो फरायदोंमोन नामा आङो जेबो जायाबा जेबो खालामाबा गावनि आथिङाव सेटेल जायाबा आङो मालायनि खामानिखौ उदां जाबाय थानोसै दख'ना बायनोबाबो बेबि सना हाबि आंनो फैसा हर दख'ना बायनो होनना बिबाय थानोसै मालायनिथ' नङा हौवानियाव बिबाय थानोसै बेलाय सोर सासेखौ जाहोगोननो न'नि मानसिखौबो नायनांगौ न'नि बिमा बिफाखौबो नायनांगौ हिनजावखौबो नायनांगौ गथ' गथायखौबो नायनांगौ बेनि सेलेरिया थोजोबगोन जानो बेखायनो हिनजावबो हौवाबो मावनांगोन ना सानैबो बराबर जानांगोन होमबासो जौगालांनो हागोन जाम्बा नोंहाला हिनजाव लानानै आरामसे रायजानानै थादो ओमफ्राय ब्ला गयारि बेबो फेक आइडिसो जानो हागौ बे मा होनो बेकार भिडिअ भेलुलेस नोंखौलाय सोर नायनो होदो सना भिडिअखौ आं बुंखायो आं एभ्रि भिडिअआवनो होनखायो इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो माखौथो बुजियो बर' होनबा बुजिया नामा इन्टारेस्टेडब्लासो नाय होनना बुंखायो आरो आं जेब्लाबो बुङा आंनि भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालामदो बुङो र' माखासे खोथायाव बाराद्राय जागोन आंनिया आं बुङा सानसेबो आंनि भिडिअखौ लाइक खालाम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होननानै आं मालाबाबो बुङा मानो होनना बुङोबा जुदि आंनि भिडिअआव माबा मोनसे टेलेन्ट दङ माबा मोनसे नलेज दङ बा माबा मोनसे इन्टारेस्टिं अबभियासलि भिउवार्सफोरा आंनि चेनेलखौ आं बुङालासिनो साबस्क्राइब खालामखागोन नङाबा थैना थांबाबो खामालै जुदि मोजां मोनाबा सोरबा लोगोफोरा खामगोन आरो लोगोनि खाथियाव जेबो नङा दे जेनेबा वाट्सएपफोराव हरबाय आरो ओइ नै आंनि चेनेला ओरै थोरै बे माबाखौ साबस्क्राइब खालामलै होननानै बुंहरो आरोना जेनेबा
सोरबा सोरबा बा आंबो बुंहरो होमबाना लोगोनि खाथियाव है दे हामा मोनगोनलै साबस्क्राइब खालामनायावलाय माथो थाङो होननानै खालामना होयो आरो आंनि लोगोफोरा आंखो इखौसो खिथादो आरो ओमफ्राय आरो नेक्स्टआव थांनोसै कल्स फैलायबाय र' आं भिडिअ बानायबाय थादो नोंनि खोथाखौ खिथाना होगोन आं दिनैयो खोनाबाय हेल' खोनायाखै खोनायाखै नामा हेलौ हा नोंनि खोथाखौलै मोनसे मिथावना खोथाखौ खिथाना होगोन आं खिन्थु भिडिअ'आव हो मायावनो है र' माने आं मोनसे इन्ट्रेस्टिं खोथा आं शेयार खालामनोसै मा जादों माने आंनि वान अफ माय बेस्ट फ्रेन्ड आरोना लावदुमा आरो रावबो नङा बे लावदुमा बेनि फना माने सानसेखालि गोमादोंमोन आरोना ओमफ्राय गोमानायाव आंखौ इयो होनबाय आरो ओमफ्राय आंनि फनखौ नागिरना लायलाय होननानै बुंबाय आरोना ओमफ्राय आं जि नागिरबाय ओमफ्राय नागिरनानै मोनाखै आरोना ओमफ्राय उनाव मा खालामबाय बेहा मोननै फन नालाय मोनसे फनजों आङो बेनि नाम्बारखौ डायल खालामबाय ओमफ्राय बेनि नाम्बारखौ थुनाय लोगो लोगो बेनियाव मा होनना सेभ दं मिथिबायना निजा नाम्बार ओरैबायदि मिनिबायना आङो सोरबा गावनि नाम्बारखौ निजा नाम्बार सेभ खालामना लायो आरो जेनेबा आं बहुत नुदों आरोना जेनेबा गावनि नाम्बारखौ माइ नाम्बार होननानै सेभ खालामना लानाय बा आंनि नाम्बार होननानै सेभ खालामना लानाय बिदि नुदों बा बे मा होनना सेभ खालामना लादों मिथिबायना निजा नाम्बार जि मिनिबाय आयु ओमफ्राय जि मिनिखाबाय आरो गावहा ओमफ्राय आङो बेर ओइ मा नोंनि नाम्बारखौ आं नोंनि फनखौ थुनायाव मा निजा नाम्बारसो फैखो होननानै आरोना ओमफ्राय उनाव बे होनबाय आरो आं बिदि सेभ खालामना लालाय जि मिनिबाय आरो बेखौनो होनदोंमोन आङो ओमफ्राय नेक्स्ट कमेन्टखौ नायनोसै जोंसार ब्रह्मआ बुंदों जोंसार ब्रह्मआ मा होनदों आं लाजियो नोंनि भिडिअखौ नायनो होनबायथ' ओमफ्राय डट थांनानै सना लाभ इउ होनबाय आंनि हेटार्स होनगोन ना आंनि लाभार होनगोन बेखौ मिथिला आङो फार्स्टआव बुंबाय आं लाजियो नोंनि भिडिअखौ नायनो बेथ' हेटारनिसो कमेन्ट जाहैबाय ओमफ्राय उनावहाय डट देनानै सना लाभ इउ मा बुंनाय जाखो बायो मानो बिदि नोंसोरो मानो बिदि नायनो बायोबा एकदम टटेल नायोबा ससे नायनो बानाय ससे मोजां मोननाय बिदिबा जाया दे बुंखाबाय आं नेक्स्टआव आरो नेक्स्ट कमेन्टआव रानि बसुमतारिया बुंदों दे बे सिख्लाया लाजिनोबो रोंथारा खोमाहाय आरो बिदि भिडिअ नागारबावदों राबन बायदि खालि जानायल' देखायो आं सना आं नोंसानि दाखालि माइरंबो खावना लाबोदों मैगंबो खावना लाबोदों बेखौनो आं इउटुब भिडिअ होनो थाखाय संनो थाखाय लाबोदोंमोन सरि बिराद गाजाले नै आं मोनसे खोथा बुंनोसै हा औ आं मानियो आं लाइफआव बिराद गिदिर भुल खालामबाय आरो आंनि मिथिनायाव आंनि थाखाय बे गिदिर भुलानो बेनोसै आरो आं बे खोथाखौ गोसोखांनोबो साना मानो होनना बुंबा जि थांबाय जाबाय होननानै आं सानो जुदि नोंथांमोना बिदि आंखौ निमाहा होआलासिनो बिदिनो जुदि बुंलांबाय थायो आंबो दुखु मोनो मालाबा आंनि कमेन्ट्सखौ माने आं मालाबा बावना थायो आरोना बेबायदि इनसिडेन्ट जे आंजों जादोंमोन आं बेखौ बावना थायो खिन्थु आं बेफोरबायदि कमेन्ट नुबा आं गोसोखाङो आरोना आंहा बिदि जादोंमोन होननानै बिराद दुखु मोनो आं बिराद गाबोबो आङो बाट आं सानफ्रोमबो माने मिनि खुसि थानो नाजायो मानो होनना बुंबा आंनि लाइफजों जोंहा टेक्लानि लाइफआबो इनभल्भ दङ जोंहा मामा बाबानि लाइफआबो इनभल्भ दङ जुदि आं लाजिनानै सिङाव हाबसोनानै न' सिङाव थायो आंखौ सोर जाहोफैगोन बिमा बिफानि उन्दैनिफ्रायनो बिमा बिफानि खस्थ' खालामनाय जाबोबाय आरो जोङो इसेबां हाइ क्लास फेमिलिनि नङा जों मिडल क्लास फेमिलिनिबाबो जोंखौ बिमा बिफाया ओरैबायदि अनो ओरैबायदि मोजाङै जाहोदों लोंहोदों मोजाङै फरायहोदों मा बियो बेखौ दिनैनो दानो होनो हायाबाबो साननै सानथामनि उनावबाबो बा सप्तासे बा मास मोनसेनि उनावबाबो होनो नाजादों जोंहा मामा बाबाया बा आइ आफाया जोंहानि होमबा बेफोरबायदि इनसिडेन्ट इमानखिनि गिदिर भुल मावनानै जुदि आं न' सिङाव हाबसोनानै थायो आरो आं इमान फरायनानै जुदि बिमा बिफानि फैसा खरस खालामनानै जुदि आं बिमा बिफाखौ जेबो रिटार्न जेनेबा जेबो होफिननो हाया बिसोरनो आं मोजां मोनसे लाइफ होनो हाया बिदिबा आं मा जागोन बिदिबाथ' आं बे इनसिडेन्ट जानायजों लाबजों आरो बांसिन डिप्रेसनाव थांगोन आं बेखायनो आं बिराद माने सानै हयै आं माने दा खामानि मावलांगासिनो आरोना बेनि गेजेरावबो नोंथांमोना बिदि कमेन्ट्स हरनानै जुदि गोसोखौ गोजोननाय मोनो आं जेबो साना जुदि आंखौ बिदि बुंनानै गोजोननाय मोनदोंबा बे नोंनि धर्म आं जेबो बुङा आरो राबन बायदि खालि जानायल' जानोनो होआखैबा मानोथो होदो जागोन थैजासिम जागोन नों मा खालामनो
नों मा खालामदों जागोन आं थैजासिम जागोन ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअआ जमन सिं नार्जारि जोंहा टेक्लाजों जे आं भिडिअ होदोंमोन हलिनि बेयावहा कमेन्ट खालामदों आरोना फंबायसो ना माबासो आं सिगांनि भिडिअनिफ्रायनो बुंबोबाय थाबाय हि इज माय अन ब्र देट मिन्स बे आंनि असे बिमानि फंबाय आंनि असे फंबाय होननानै आं बुंगासिनो बेनि उनावबो नोंथांमोना मानो बिदि कमेन्ट्स होयोथाय आं मिथिला आरोना माबायदि मेन्टेलिटिनि मानसि सोरबा हौवाजों एसे बाजाबनाय नुबानो बयफ्रेन्ड हौवा गोसथोनाय लाइन मारिग्रा बिदि सानो आसरित माने जा फंबायसो बिनि रियेल नेमा बिरखां दैमारि फेसबुकआवबो नायनो हागोन ओमफ्राय बिक्रम बसुमतारिया होनदों बिक्रम बसुमतारिसो हय नामा खिन्थु सिख्लाफोरनि फट' आइडियाबो मा होनो इयो थोद जेबो हगारनांला नों तेरा बाप का यूट्यूब है क्या सॉरी गलती से बाप पे गया सॉरी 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 मुझे माफ कर दो माने यूट्यूबा गासैनिबो बे मोनसे ससियेल माबासोथ' एप्सोथ' बेखौ गासिबो इउज खालामनो हायो गावनि टेलेन्टखौ शो खालामनो हायो स' बेवहाय नोंथाङा बुंनांगौ जेबो गैया अब्लाबो ओमफ्राय बाराद्राय गोलाव जासिगोन नामा ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं दहाय सिगाङावनो बुंखादों जे हेटार्सफोरनि कमेन्टखौसो माने नोजोर होदों मानो बिसोरनि कमेन्ट्सखौसो रिप्लाइ होदों इमान मोजां मोजां कमेन्ट्स दङ बेफोरखौ मानो रिप्लाइ होआखै बिदिबो साननो हागौ बाट आं नेक्स्ट भिडिअआवहाय मोजां कमेन्ट्सनि बा बहुत आंनि हार्ट टाच खालामनो हानाय कमेन्ट्सखौ आं रिप्लाइ होगोन आरो सिगाङावबो आं Q&A भिडिअ होखांखाबाय आरो आं मोनसे शेयार खालामनो होननानै सानदों मोनसे भिडिअ जाय भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ होगोन बाट मोनसे टुइस्ट दङ बेवहाय मा टुइस्ट नोंथांमोना आंखौ गोबाङानो सोंलु सोंबाय थायो ओमफ्राय आं बेनि एन्सारफोरखौबो होखांखाबायमोन बाट सोरबा भिडिअखौ नुवाखै नालाय ओमफ्राय दा आं मोनसे बुस्थु खालामनो नागिरदों नोंथांमोना मोनसे बा मोननै कुइसन आंखौ सोंनो हागोन बाट गावनो भिडिअ बानायनानै हरनांगोन आंनो आंनि इन्स्टाग्रामाव हर नङाबा सोरबा इन्स्टाग्राम गैया होननानै दाख्लि कमेन्ट्सआव बुंहरदोंमोन आंखौ आरो जायहा इन्स्टाग्राम गैया बिसोरो आंनो मेसेन्जारावबो हरनो हागोन जेबो प्रब्लेम गैया बाट नोंथांमोना जेब्ला भिडिअ खालामोना बै टिकटक लाइकनि बायदि भिडिअ खालामनाङा माने इदि लानानै भिडिअखौ खालामनानै हरनाङा आरो माबायदि भिडिअखौ खालामनांगौ आं बुंखानोसै माने हाय आब' गेमस्रि मा खबर मा इदि सोंनोबा सोंदो आरोना एसे आंखौ अनोबा ओमफ्राय नङाबा डाइरेक्ट कुइसनबो सोंनो हागोन हाय आब' गेमस्रि नोंनि उमुक थुमुगा मा बा नों बबेनि नों मा खालामना मोजां मोनो मा कुइसन सोंनो एभ्रिथिं सबखौनो सोंनो हागोन ओमफ्राय आं रिप्लाइखौ होगोन आरोना बाट भिडिअखौ बेबायदि लानाङा नै बेबायदि लानानै बा दोननानै बबेयावबा दोननानै खालामबानो जाबाय आरोना हाय आब' गेमस्रि उमुक थुमुगा मा बा हाय आगै गेमस्रि बा हाय आब' बा हाय मादै हाय आयं हाय आबै जा गोसो बुंनो हागोन नो प्रब्लेम जिखुनु इदि खालामनानै भिडिअखौ शुट खालामनानै हरबानो जाबाय आरो एसेबां गोलावथ' जानाय नङा सोंथिया बा जागोन आरो जिखुनु मोनसे बा मोननै सोंनानै हरबानो जाबाय आंनि इन्स्टाग्रामाव नङाबा मेसेन्जाराव आरोना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासिम लाभ इउ स्टे सेफ गड ब्लेस इउ